लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय गाबोन माने मोसौ थुखैगोन नालाय ओंखायनो जों नै एकदम बबे जायगायाव दंफैयो नुदों दा सारि राउन्ड माने हाजोआव नायनो हाजोआ जोंना हाजो खाथि नालाय जोंना नै आनि दे खोन्था दानि हेलो लोगोफोर जोंहा माने हाजोआव फैदों ओमफ्राय जोङो जनिखौबो लाबोफादों ओमफ्राय जोंहा माने बेयाव खिफि बेन्दों लायनो फैदोंना एसे मिन्थिगौ ओमफ्राय मानोमोन आं जनिखौ लायबाय थादों बिसोरो मा खादोंथाय आं मिथिया लोगोफोर बाबानो सोंदो आं बाय बाय बेखौ मा फिथाइ होनो मिथिया नोङो आंनिया माने बेखौ मा फिथाइ होनो बेखौ मिथिया आं एसे दिन्थिलांसै ना नै जों एसे खाबाय आरो ना मनायाव दं एसे खिन्थिनो आं नै बेनो जाबाय फिथाइया माने गाबोनथ' जोङो मोसौ थुखैबा माने गोखा गोखै जानांगौ नालाय बिनिनो जोङो माने जगार खालामनो फैदों माने नै नुबाय दा बेखौ होनना बुङो खुन्थाइ नाराबो होनना बुङो नामाथाय ओइ जारिखौ मा होनोलै खुन्थाइ नारा जों दायो बेखौ खाबाय सासे खादों आंबो ओरैजाय खादोंमोन बारा गोबाव जों इयाव खाला ओमफ्राय जोङो खिफि बेन्दों खानोसै बेनि उनावहाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो दायो बेयाव खाखांबाथाय जोङो मोनसे जायगायाव थांसैलाय नै सासेया खागासिनो र' एसे दिन्थिनां बेयाव थाथ'र र' नै सासे हाग्रा सिङाव दंबाय दं ओइ सोरबा खादों खोमा इसोरखौबो ओरै खर'आवबो सोरबा खादों बेखौबो आं दा खिन्थिगोन नै जोंना इयाव खादों सासेया नैबे रानिया ओमफ्राय ओरैजाय थांनि र' आङो ओइ मा बुस्थु दे खोन्था बे बिबारा है बे बिबारा मोजां नङालै मोजां नङा ओरैजाय जों ओमफ्राय ओरैजाय थांगोन आरो ना बिसोरो मा लादोंथाय आं बिसोरजों एसे रायज्लायहैनो र' ओरैजाय नै बिसोरबो खुन्थाइ नारा खादों लोगोसे ओमफ्राय मा लादोंथाय बिसोरो एम्फौनि बिलाइ ना माबा लादों गाबोनथ' माने माबा जाहैबाय नालाय मोसौ थुखैयो नालाय बिथांमोनहाबो मा लादोंथाय एसे आं जमनि र' हाजो खाथि नालाय हाजो खाथिनि मानसिफ्रा बिदि नै मा लाबोयो मा मायोथाय बिसोरसो मिथिसिगोन आरो दायो मा लाबोदों एसे आं सोंनि आन्दासाव माने बिसोरो एम्फौनि बिलाइ लाबोदों बायदि मोनदां नुदोंना बेसे गोजाननिथाय आं सोंनि दायो बिसोरो बर' नंगौना नङाथाय কি আনিছে আপোনালোকে ইমান কষ্ট কৰিব লাগে না কিমান মান আছে ফুল হয় নেকি কি কিবা কিনি আনিছে নেকি কিনা নাই এনে পায় ন আচ্ছা আচ্ছা মই ভাবিছো আকৌ কিনি আনিলে নেকি বোলে আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে আচ্ছা আচ্ছা দে আচ্ছা আচ্ছা বঢ়িয়া मा जाहैबाय बिसोर जाहैबाय नैबे गबिन्दपुरनिनो आंनि गामि खाथिनिनो आरो ना हा अ बैकुन्ठपुर आच्छा आं बावदोंसो बैकुन्ठपुरनिनो बिसोर जाहैबाय माने एम्फौनि बिलाइ लांफैदों ओमफ्राय लोगोसे बैयाव खुन्थाइ नाराबो खाना लांफाबाय बिसोरो जोंफोरबायदिनो माने बिसोरबो मैगं माने एम्फौनि बिलाइजों लोगोसे मैगंबो खानानै लाबाय बिदिनो माने बिसोरो हाजो खाथिनि मानसि नालाय ओंखायनो माने माखासे हाजोनि बुस्थुफोरखौ जायो आरोखि जेरैहाय जोङो दायो खुन्थाइ नारा लांनो फैदों आरो लोगोसे खिफि बेन्दों आरो हाग्रानि जा बुस्थु जाग्रा जोङो दायो नागिरनानै लांसिगोन थिग बेबायदिनो माने बिसोरबो मोनसे खामानियाव मोननै मोनथाम बुस्थु लांफाबाय आरोखि जोङो दायो नै ओरैजाय नैबे हाजो सेर नालाय जों नैबे लामाजों थांसिगोन दायो ओरैजाय थांनानै ओरैजाय गिदिंबोगोन जों ओरैजाय हाजो सेर ओरैजाय थांनानै ओरैजाय थांगोन माने जों ओरैजाय नुदोंना ओइखिजाय न' नुहुराखै जानो बे न' नुहुरनायखिजाय जोङो ओरैजाय गिदिंलांसिगोन माने जोङो नैबेसो दायो नैबे थांनाय लामाजों जों फैदोंमोन माने बिसोर दायो थांनाय लामाया बेजों जों फैदोंमोन जों ओमफ्राय दायो बिसोरखौ लोगो मोननायलाय एसे आं दिन्थिबाय नोंथाङा थांबाय थादो आंजों नङा होमबा जोङो दायो लास्टआव खिन्थिनोसै जोङो मा खागोन आरो बेसे बुरजा जोङो मोनगोन बिनि खोथायाव आरो ओमफ्राय नै जों गेलेगासिनो नै हेल' जानि वाव जानि बाबा मा जाखोलै फैदों ओमफ्राय जोंहा मा होनोमोन खिफि बेन्दों खानो फैदों जोंहा ओमफ्राय मामिया बै लास्टाराव फैदोंमोन लोगोफोर नायनोबा नैयाव खागासिनो जोङो दायो खानोसै जायगायाव मोनफैबाय नालाय ओइ नामा खिफि बेन्दोंखौ सिनायाखै सिनायबाय खानो खायाखै नोंलाय हा नै आंखौ खायै माने गोलोम गुलायनाय खाबाय आं
जोंना जाबाय दायो बिराद बुरजा मोनबाय माने बारा बुरजाबो नांला गोलोम गुलायबाय सानाबो हाबथारसिगोन साना ओमफ्राय ओरैजायनि आनिया मा खादोंथाय मा खादोंलाय हा मा बिबारलै बेलाय नै जों खानानै सिखिनि मोनबाय ओमफ्राय दायो सासे लाबोगासिनो दंबायो बे जाहैबाय खिफि बेन्दों ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा मा होनो बेखौहाय खुन्थाइ नारा दिनैहाय जों बेखौनो लांफैबाय हाजो सेराव ओमफ्राय नै जोंना जनिया आनिया बेयाव ओमफ्राय सासेनो खागासिनो दं फैदोलाय जाबाय जायाखै बे जाहैबाय नै ओरैबो माने सारि राउन्ड आरोना हाग्रा माने हाजो सेराव वाह मेंगुलायबाय आंखौहाय नै ओरैबो हाग्रा आं एसे सारि राउन्ड खिन्थिनोसै नङा होमबा हाग्राखौहाय माबायदि सासेनो खाना फैगासिनो दं बेनो लाबोबायबो जों ओमफ्राय दायो थांसै मा जाहैबाय माने जोंना हाजो सेर नालाय ओंखायनो जों माने गोसोबानो खिफि बेन्दों खाफैयो बा गोसोबानो जोङो हाग्रानि मैगं नागिरफैयो ओमफ्राय माने गोसोबानो जों माने बेफोरबायदि खुन्थाइ नारा नागिरफैयो आरो सम लानानै सम आरो जेला समा मिलायो दिनैहाय माने जाहैबाय गाबोन माने मोसौ थुखैनायनि दिन नालाय ओंखायनो जोङो बेयाव हाजोआव माने गोखा गोखै जानांगौ होननायखाय जों माने खिफि बेन्दोंबो नागिरबाय ओमफ्राय ओरैजाय जोङो ओइखैजाय मा होनो बेखौहाय थाखम ना फाखम बिदिबो जों दायो नागिरलांबावनोसै मोनोबा आं दिन्थिलांसै मोनाबाथ' डाइरेक्ट जों न' फारसे थांसै आरोना नोंथांमोन आं दिनै बेखौनो दिन्थिबाय जोंनि माने हाजो सेराव फैनानै बे जाहैबाय जोंहा मुदुफुर गामिनि एकदम ओजा दै बारनानै हाजो सेराव सिदा माने फ्राय आङो नैबेयाव गब्ला गाथोन होननानै मोनसे दिन्थिबाय थायोमोन ना माखासे फ्राय माने पार्टि जाग्रा जायगा एरिया गब्ला गाथोन होननाय बे जायगायाव खाथियावनो आरो जोङो दायो थांसै सोरफ्रा माबायदि मोन्दों सोरबाफ्रा जुदि खिफि बेन्दों जागोन जाया बेनि सायावथ' आं बारा मोजां मिथिया थेवब्लाबो जों माने फैलायनाय हिसाबै बेखौनो आं एसे माने दिन्थिबाय आरोना नोंथांमोननोहाय नोंथांमोनहासो मिथिसिगोन नङा होमबा भिडिअखौ माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो बेखौथ' आं बुंनो रोंला नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय आरो मोनसे खावलायनाय आंनि नैबे गोदान भिडिअआवहाय बयनिसिमबो बेयाव मोनसुफोर दंजोबो ओमफ्राय ना आनायाव सुर हादोंमोन बै मानो खुन्दुंखौ ओरै माबा खालामनानै होबाय होमबानिया दसेनो खालामबाय आंखौ ना मानो लादों लोगोफोर कमेन्टआव बाथा दे खोन्थाहरदो मा जाहैबाय बयनिसिमबो बैसागुनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो लास्टआवसो आरोना दहायनो बुंनांगौमोन गाबोननिफ्राय जासिगोन जा बैसागुआ मोसौ थुखैसिगोन गाबोननिफ्राय जोङो गोखा गोखै जानानै जोङो दायो थांसै न' फारसे चेल्ला रेडि जोङो दायो न' फारसे थांसै जोंनाबो नै जनिया माने दायो न' फारसे थांनो होननानै गारियाव गाखोखाबाय जनि बाबाय खोमानि गाखोबाय जनिया जोंना थांसै होननानै बाबाय खोमायबो थानो गाखोखाबाय बेरायबायना बाबाय जाबाय दा नै थफ्लासे थिलायसे बेसे बुरजा जाखो नै थफ्लाया वा गिदिरसो जाबाय माथो थफ्लाया जोंना माने नै जनिया गाखोबाय जनि बिस्कुट होदो मोनसे बा जनिया गाखोलायबाय माथो बिराद बिस्कुट जायो हनैलै गोलैहरबायसो अबाव खोलैलाबायखो आं बेखौनो दिन्थिबायना नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि माने फेसबुक पेजखौहाय फल' खालामाखै आं फल' खालामनो थाखाय खावलायबाय आरो आंनि राजु धनश्री इउटुब चेनेलखौ जाय माने साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै होनो थाखाय आं खावलायबाय अके बाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय चलौ गोलोमजोब्बाय नै बाबाय